खुलुमबाय बयनिबो फुंनि हामलायनाय बावनानै आं कमलाकान्त बसुमतारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आङो दिनै आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइफोराव ओंखारनाय गाहाय रादाबफोरखौ फरायथिनो थाखाय नोंथांमोननि सिगाङाव नुजाथिदों। आं गिबियावनो लानि सानसेयारि बड'लेण्ड इंखं। बेहाय दङ गिबि रादाब आसाम मिजोराम सिमनायारि दाङाबाजि दरनै रायजोनि गिबि मन्थ्रिया टुइटाराव दान्थे बिदान्थे जोंनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माजों मिजोरामनि चिफ मिनिस्टार जोरामथांगा बिसोर सानैया फनावनो नांलायदों। बेनिफ्राय गाबोन फोसावगोन मेट्रिक आरो हाई माद्रासा आनजादनि रिजाल्ट। गाबोन मेट्रिक आरो हाई माद्रासानि आरो समफोर 31 जुलाइ खालि हायर सेकेन्डारिनि रिजाल्टखौ फोसावगोन। बेनिफ्राय जाबाय मा दुलाराय बाङालि जुब छात्र फेडारेशना मिजोरामनि गिबि मन्थ्रिनि हेंथायै सोमावसारदों। बिनिफ्राय बासाभारास एस बोम्माया कर्नाटकनि गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लाबाय। एस आर बोम्मायनि फिसाला बाबारासन एस बोम्माया येदियुराप्पा गिबि मन्थ्रिनि बिबानखौ मासिखौ एंग्लायनायनि उनाव चिफ मिनिस्टार जाबाय कर्नाटकनि। बिनिफ्राय जाबाय मा बिजनीआव आबादारिफ्रा दिहुननाय फसलनि थोजासे बेसेन मोनाखै। बिनिफ्राय आसाम मिजोराम सिमनायारि दाङाबाजिनि उनाव खुंथायाव माखासे सोलायसोलु ट्रेन्सफारफोर खालामदों आरो। बिनिफ्राय मोनसे रादाब काखौ आबुङै मावफुंनो 6 दान सम नांबावगोन नित्यानन्द राय बिथाङा बुंदों। बे काखौ दानो होनायनि खोथामोन, नाथाय बेखौ मावफुंथ'नो हाया जादों, सम नांगौ जादों। बिनि उनाव फैबाय आसामाव 1 कौटिनिबो बांसिन सुबुंनो कभिड भेक्सिन होबाय। बिनिफ्राय बिटिसिनि टुरिज्म बिफाननि बानजायनायाव आदब जौगाखां फोरोंथाय होनाय मावबादा खुंदों। बिनिफ्राय रादाब दङ मिजोराम पुलिसनि गुलिजों जिउ गोमानाय आसाम पुलिस जवाननो गिबि मन्थ्रिया मान बावदों। बिनि उननि रादाबा जाबाय आसामाव कर'नाजों थैनाया गासै 86 जाबाय आरो सा 8,085 देहानि जोथोन लागासिनो। पाकिस्ताना गाज्रि सोलो लानायाव भारतआ मोनफ्रोमबो समावनो गोख्रों जानाया गोनांथार। बे रादाब। बिनिफ्राय जोबनायाव मोनसे रादाब जाबाय खेलानि। बे मिराबाई चानुनो प्रमोशनजों लोगोसे रेलवे बिफाननि 2 कौटि बान्था, रेलवे बिफाना 2 कौटि बान्था होदों प्रमोशनबो लोगोसे। ओजोंहाय मणिपुर सोरखाराबो साख्रि जासिदों। दा अबेखौ लायो बेखौ मिराबाइयासो मिथिसिगौ। ओमफ्राय टकिअ अलिम्पिकआव 58 बोसोर बैसोनि आब्दुल्ला आलमबेदिया ब्रन्ज मेडेल मोननो हादों। बोराय बैसोआवनो होनजासै बे मेडेल देरहानो हादों आरो। बेनिफ्राय भारतनि आइजो हौवा हकी हानजाया टकिअ अलिम्पिक टेस्ट बादायलायनायनि थाखाय सिगांलांबाय। ना बे 3थि खेबनि थाखाय जेनबावबायसो टकिअ अलिम्पिकआव भारतारि आइजो हकी दोलोआ। बेनिफ्राय मोनसे खबर सासे आइजोनि गावनि फिसाय आरो 4 बोसोर बैसोनि हौवासा गथ'खौ नागारना बहाबा खारखोमालांदों। बे आखल गैयि हिनजावफोर आरो आखल गोनांबा सोरजोंबा दैखारलांजादों बिदि जानो हागौ। जे इंखं बड'लेण्डनिफ्राय बेखिनियानोसै रादाबा। बेनिफ्राय जों थांदिनि अग्रदुत रादाब बिलाइयाव। बेहाय दङ जे तलब सत्तेव दिल्ली नगल जोरामथांगा
मिजोरामनि गिबि मन्त्रि जोरामथांगाखौबो लेंहरदोंमोन दिल्लीनि मिरु सरकारा रायलायनो आसामनिजों, नाथाय बेयो थाङाखिसै लेंहरसेयावबो। दा बेहाय बुंदों मा केन्द्रीय गृह सचिव भाल्लार अध्यक्षता दिल्लीत 2 राज्यर मुख्य सचिवर बैठक। ते गिबि मन्थ्रिफोरा थाङाबाबो बे गाहाय जि सेक्रेटारि चिफ सेक्रेटारि बिसोरखौ लानानै भाल्लानि मासि नाजावनायाव सावरायनाय जायो। अखम मिजोरामाव निज निज आरक्षी बाहिनी आतराबलाय निर्देश आरो मिरु सरकारनिफ्राय बेखौ बिथोन होदों मोनफ्रोमबो राज्योआनो गावबा गाव बे पुलिसफोरखौ बर्डार ओनसोलनिफ्राय बोखारनानै लांनांगौ। बेनिफ्राय जाबाय मा भारत पाकिस्तान सীমান্ত नेকি जे आमाक जाबले बाधा दिसे कंग्रेस दलआ थांदोंमोन लाइलापुर थंजाय, नाथाय लामायावनो बिसोरखौ थांनो बादा होयो। दा बेहायनो भुपेन बराया बुंदों मा भारत पाकिस्तान सीमा नामा बियो जे जोंखौ जे थांनो बादा होदों जों थांनो मोना बे आरो। बिनिफ्राय बे जे बियाबनि एमपि एमएलए बियाबफोरनि सिमना थिग खालामफिनगोन होननाया बिनि थाखायनो सिमना थिग खालामफिनोब्ला हिन्दी बलयत बृहत संख्यक आखन बृद्धि हब। हिन्दी बलयाव हिन्दी बेल्टआव गोबां अनजिमानि एमपि एमएलए नि सीट बांगोन। इउपिआवथ' एखेबारे दाबुंसै, बिहारावबो जागोन। बिनिफ्राय भिसार मेयाद उकुली जुवार पाছত जालियातेरे हुदार बेहा काबुलियाला। आसामाव काबुलियालाफ्रा थाखा सुद होनानै थाखा सुदनि बिजनेस खालामो। दा बिसिनि भिसानि मेयादा मालाबानो जोबलांबाय, नाथाय दाबो आसामाव थानानै बे खामानिखौ मावगासिनो दं, थाखा सुद होनायखौ। बेनिफ्राय थाखा सुदाव दाहार होनाय आरो। बेनिफ्राय जाबाय भारतीय अर्थनीति बृद्धि 3% ह्राकर पूर्वाभास। गाज्रि खबर, भारतारि रांखान्थिनि जि बांनाय बे बांनाया बहाथो बांनो खमायदोंसै। 3% खम जानायनि बाङाय जानायनि इसारा। बेनिफ्राय मोनसे रादाब दङ कभिड कर्मस्थली हेरुवाले 20 পৰা 30% कभिड थासारिनि थाखाय भारतनि गोबां मानसिफ्रा साख्रि खोमाबाय, साख्रिफोरखौ गारनानै न'आव फैनांदों बाहेरानिफ्राय। दा बेसे 20% 30% साख्रि खोमानांबाय बे। बेनिफ्राय मोनसे गाज्रि सैताननि बायगरनि खौरां पूर्वते सारिबारকৈ विवाह पाकत आबद्ध যুৱকে ভুৱা পৰিচয়েৰে নিলে কিশোৰী। লাহৰী ঘাটত লাভ জাহাজৰ ঘটনা। खनब्रै हाबा खालामखांबाय, दा आरो 5थि खेब हाबा खालामनो ओंखारदों सासे हौवाया। बियो मा सासे आइजोखौ थगायनानै लांखुमादों। आं बेखौ इसे फरायनो। राज्यत पुনৰ পোহৰলৈ আহিছে লাভ জাহাজৰ ঘটনা। এইবাৰ মুছলমান নহয় হিন্দু যুৱকে সংঘটিত কৰিলে এই জাহাজৰ ঘটনাটো। সংঘটিত হৈছে মৰিগাঁও জিলাৰ লাহৰীঘাট আৰক্ষী থানাৰ অন্তৰ্গত কছাৰীবৰীৰ তিতাতলা গাঁৱত। মৰিগাঁও জিলাৰ ভোৰাগাঁও আৰক্ষী থানাৰ অন্তৰ্গত সুতিৰপাৰা গাঁৱৰ তৰণী ভদ্ৰৰ পুত্ৰ পতন ভদ্ৰ बैसा 36 बे हिन्दु सेंग्रा मुस्लिम सेंग्रा नङा बे लाभ जिहाद खालामदों। खनब्रै हाबा खालामखांबाय आरो दा 5थि खेबनि थाखाय सासे आइजोखौ थगायनानै लांखारदों। बेनिफ्राय एदिनতে 47% बृद्धि देशर दैनिक संक्रमण बारायफिनदों कर'ना भाइरासनि साग्लोबनाया। दा सानसेयावनो 47% बांदों आरो थैनायाबो बांदों 54%। बेनिफ्राय जाबाय नैबे मोनसे रादाब ছাত্রনাই বন্ধ হব পাৰে দেশৰ 63 ইঞ্জিনিয়াৰিং কলেজ। मा जाखो इन्जिनियारिं कलेजफोराव फरायसा गैयानो।
फारसेथिंजाय इन्जिनियारिं कलेजाव फरायनो होननानै कत फरायसाफोरा हाहाकार खालामो JEE होयो नाथाय मा खोनाखो बेखौ 63 इन्जिनियारिं कलेजानो बन्द जानो थांगासिनो दं होनदों देशर अभियान्त्रिक शिक्षानुष्ठाনত विगत 10 বছৰৰ হাত পালে 23 লাখ আসন AICTEৰ তথ্য दुखुनांथाव बाथ्रा थांनाय 10 बोसोराव 23 लाख मासि खमायबायनो माने फरायसायानो गैया बुजिसनो हाया माबायदि बेफोरो अदेबानि बे खोथाया रोखा जे आजिखालि इन्जिनियारिं फरायनानै साख्रि मोननाया जोबोद गोब्राबसै लाख लाख इन्जिनियारिं पास जानाय दंसै बेनिफ्राय जाबाय इराकर पराखाना प्रत्याहार करिबो बाइडेने आमेरिकानि हादोरगिरि जो बाइडेना आफगानिस्ताननिफ्रायथ' लांखांबायानो सान्थ्रिफोरखौ दा इराकनिफ्रायबो लांनोसै आथिं दैखांगासिनो दङ बेनिफ्राय तालिबानर हते आलोचनार बाबा हाजोआसे आफगान सरकारा तालिबान थिउरिया हान्जाजों सावरायनो थाखाय राजि दङ बेनिफ्राय जाबाय मा नागरिकर 3 বছৰলৈ ভাৰত ভ্ৰমণ নিষেধাজ্ঞা আৰোপ কৰিব सौदी आरबा बोसोरथामहालागै सौदी आरबनि गावनि हादोरनि मानसिखौ आरो भारताव बेरायहैनायखौ होबथागोन मानोना बेमार आजार दङ कर'ना भाइरास जोबोद दङ बे आरो बेनिफ्राय दुपाली प्रतिषेधक ललेयाव पिन्धिब লাগিব मास्क नियम सल'नि आमेरिकायाव मोनसे नेमखौ सोलायदों जे सोरबा मानसिया मोननै कर'ना भाइरासनि मोननै द'जखौ लादोंब्लाबो बियो मास्कखौ गानबाय थानांगोन बेनिफ्राय राजकुन्द्रा शिल्पा शेट्टीनि फिसायनि रादाब कारागारতে থাকিব লাগিব अभियुक्त कुन्द्रा जामिन आवेदन नाकच जामिन बिदोंमोन नाथाय जामिनखौ होआखै बेनिफ्राय बृहৎ बेनार आर লৈ অশ্লীল ছবি নিৰ্মাণ কৰিছিল কুন্দ্ৰাই গহনা বৈশিষ্ট্য সহ 3 জনৰ বিৰুদ্ধে গোচৰ ৰুজু যে বিৰাট বেনাरनि आर लानानै राजकुन्द्राया पर्नोग्राफि सावगारि लंथंनि सावगारि बानायदोंमोन आरो बेजों लोब्बा थानाय बे गहना आरो बखिष्टखौ लानानै साथामखौ एरेस्ट खालामबावबाय बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय क्वार्टार फाइनालाव भारत पूजा रानी हारियानानि आइजो बियो लाभलिना नि उनावनो थांगासिनो दङ बेनिफ्राय PV सिन्धुनि रादाब बेडमिन्टन আজি मुखामुखि হ'ব डेनमार्कर मियार हेलारङे प्रि क्वार्टार फाइनालाव सिन्धु PV सिन्धुआ गोरलैयैनो प्रि क्वार्टार फाइनालाव थांदों बेनिफ्राय আজি आर्जेन्टिनार बिरुद्धे खेलिब पुरुष दले हौवाफोरनि जि हकी गेलेग्रा बिसोर दिनै आर्जेन्टिनानि बेरेखायै गेलेगोन हिन्जावफोरा मैयासिम खनथाम जेनबाय लाजिथाव बाथ्रा जाबाय दुखुनांथाव बाथ्रा बेनिफ्राय जादों मा आर्चारी प्रि क्वार्टाराव भारतर दीपिका कुमारी आर्चारीनि प्रि क्वार्टाराव भारतनि दीपिका कुमारिया सौहैबाय बेनिफ्राय मोनसे रादाब दुपाली प्रतिषेधकर पाছত 3 बार आक्राন্ত हल चिकित्सक सासे आइजो डाक्टारा मोन्नैबो ड'ज लाबाय कर'ना भाइरासनि कभिडनि नाथाय अब्लाबो आरोबाव खनथाम बे बेमाराव गोग्लैफिनदों कर'ना भाइरासजों साग्लोबजाफिनदोंमोन खनथाम अदेबानि दा थांनानै दं आरो बेनिफ्राय कलियाबर प्रेमर सल'नार जुबती धर्षण ग्रेप्तार सारि दुखुनांथाव लाजिथाव सोनखारि नांगोनानि बेखौ जे कलियाबाराव सासे सेंग्राया 22 बोसोरनि सासे मुस्लिम सेंग्राया बे माबायाव मिस कल होननो ना रं नाम्बार होनो रं नाम्बारानो जागोन रं नाम्बाराव माबा
सासे आइजोखौ लोगो मोननानै बेजोंनो बिराद गोथाव गोथाव रायलायबाय बेनिफ्राय एखौ फानदायनानै दाखालि जिनाहारि खालामदों गाव हारसिं नङा लोगोसे साथाम लोगो लाफानानै बे दा अग्रदुतनिफ्राय बेखिनियानोसै बेनिफ्राय दाना जों थांसै असमिया प्रतिदिन रादाब बिलाइयावबो अग्रदुतआव जि दं बेनो दङ अब्लाबो बेहाय एसे गोदानफोरखौ जों लानोसै 82 সংখ্যক মৃত্যু বার্ষিকী দেশভক্ত তৰুণৰাম ফুকনক স্মৰণ তৰুণৰাম ফুকन जोंनि सासे आसामनि हादोर सिबियारि हादोर अनफावरि आरो बिराद बीर जोहोलावमोन दिनै मैया बिथांनि 82 थैनाय सान जादों दा देशभक्ति दिवसे उठी অহা प्रजन्मक राष्ट्रीयतावादी भावनारे अनुप्राणित करिब आसामनि गिबि मन्त्रिया बे खोथाखौ बुंदों तरुणराम फुकननि जे आदर्श बे आदर्शआ जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ नेशनेलिस्ट आदर्शआव अनुप्राणित खालामगोन बे बिनिफ्राय जाबाय मा शहीद पितृक सैल्यूट दि दुई नाबालक पुत्र हेक बिदाय बे हावलिनि नाजमुलनि फिसाला सानै उन्दै फिसाला सानैया बिफानि गोथै सहखौ नायनानै सेल्यूट होदों सेल्यूट होनानै बिदाय होदों आरो ओमफ्राय बिनि बिसिया फिसायनि मोखांखौ नायनो होसोलांदोंमोन हांखुर जानानै पुনৰ সীমান্তলৈ আহিলে অসম आरक्षीर সকলকে मारि पेलाम सासे एमपी मेम्बार अफ पार्लियामेंट आरो बे मिजोरामनि बे मानसिया ओरैबायदि बुंदों एसेबां गोख्रों खोथा बुंदों आसाम पुलिसा जुदि मिजोराम सिमनायाव फैबावोब्ला आसाम मिजोराम सिमनायाव जे बयखौबो गावथारजोबगोन बिदि होनदों बेसेबां दुथां बाथ्रा बेनिफ्राय हाइकर्टत अखमखे दखलदारि हजाले मिजोए हाइकर्टआव केस होदों आरो बेहाय मिजोआ आसामखौसो दखल खालामग्रा दायनिगिरि साजायदों बेनिफ्राय राज्यजुरि दल संगठन प्रतिबाद गृहमन्त्रीर प्रतिक्रिया दा मिजोरामर बरबटरक লৈ तीव्र प्रतिक्रिया मिजोरामनि जि इनाय अनाखाना गावग्लुंनाय बेनि बेरेखा खालामनानै गोबां दल संगठनफोरा बेरेखा खालामदों हेंथा फोरमायदों प्रटेस्ट खालामदों आरो नखर मन्त्रि अमित शाहनि मुसुखा सावदों जिगाब बुन्था सावदों बिनिफ्राय मोनसे होनदोंमोन सुस्मिता देबर कटाक्ष बेबो बराक भेलिनि सासे आइजो राजखान्थिगिरि बे बुंदों मा सुस्मिता देबा नर्थ इस्ट डिजास्टार एलायन्सलै पर्यवेक्षित नेदाया नर्थ इस्ट डिजास्टार एलायन्सनि सावसो सोलायबाय बेनिफ्राय असम पुलिसाव शक्तिशाली কৰিবলৈ आरक्षी आयोग गठन मोनसे पुलिस कमिसन फज'बाय आसाम पुलिसखौ बोरै गोख्रों खालामनो हायो शक्तिशाली खालामनो हायो बेनिफ्राय 12 घन्टिया बन्धत स्तब्ध बराक उपाध्यक्ष बै लाइलापुरनि मिजोराम लाइलापुर बर्डाराव मिजोरामनि पुलिसा गावग्लुंनानै आसामनि सा 6 पुलिस आरो सासे सिभिलियानखौ गावथारनायनि बेरेखायै आरो गोबांखौनो गावदों जखम जादों बेनि बेरेखायै मैया बराक भेलियाव 12 घन्टा बन्द खालामदोंमोन हरताल बिनिफ्राय जाबाय मा हिमन्त बिश्व शर्माक असम बुरन्जीर आटाइतকৈ दुर्बल मुख्यमंत्री आख्या कंग्रेसा हिमन्त बिश्व शर्माखौ आसाम बुरन्जीनि बयनिख्रुइबो लोरबांसिन मुख्यमंत्री गिबि मन्त्रि होननानै बुंदों बेनिफ्राय मोनसे जाबाय मा गलाघाट बरपेटार अस्तित्वहीन खारुस्थाने उलियाय निले 10 कोटी टका विश्वविद्यालय अनुदान आयोगर छात्रवृत्तिर भयंकर केलेंकारि बे स्कलारशिपआव जोबोद केलेंकारि जायो जायनि थाखाय मोननांगौ गथ'फोरा एसेल' रां मोनो आरो बांसिनखौनो थगायनानै सोरनोबा राननानै हरो गावसोर जायो दा गलाघाट बरपेटार अस्तित्वहीन शिक्षानुष्ठान
माने गलाघाटआवबो ओमफ्राय बरपेटायावबो जेबो सिनसाब गैयि फरायसालिफोरानो फरायसालि दं होननानै खोन्थानानै 10 कौटि रां बख'नानै लांदों। बेनिफ्राय जाबाय मा देशत आश्रय लैसे 40,000 रहिंग्या म्यानमारनि जि मुस्लिम नोगोरारिफोर बिसोरो माबायाव थानो हायिनि मिजोराम म्यानमाराव थानो हायिनि बा थानो हाबाबो बिसोरो खारखुमादों आरो दा भारतआव बेसेबां फैखो 40,000 रहिंग्याया दंफैयो। बे मोजां लैखोन नङा आरो गोबां रहिंग्याफ्रा काश्मीराव सोब थाङै बाहा लाहैदों। बेनिफ्राय मोनसे रादाब आसुर धरनार उट्टाल नाजिरार ONGC कार्यालय आसुआ नाजिरानि ONGC मावख'आव बा मावख'नि मोखाङाव धरना होदों होसिख्रावदों। मानोना ओरैनो तेल प्राकृतिक गेस निगमर अखम सम्पदक अइलक हस्तान्तर बिरोधिता अइल इंडिया लिमिटेडनो बे जि आसामनि थाव आरो मिथिंगायारि गेस बे सम्पतिखौ अइलनो होनायखौ बेरेखा खालामदों। जे अखमिया प्रतिदिननिफ्रायबो बेखिनियानो। बिनिफ्राय जोङो नियमिया बार्तायाव थांदिनि। नियमिया बार्तायाव बे अग्रदूत प्रतिदिनाव थानाय रादाबफोरानो दङ। अब्लाबो मोनसे रादाबखौ फरायनोसै जे भाइरेल भिडिअ उन्मोचित मिजर बर्बरता भिडिअ खालामदों मानसिफ्रा बेहाय जाय दंमोन बेहाय नुदों जे मिजोरामनि पुलिसनि आरो मिजोराम मानसिनि इनाय अत्याचार सिविलाइजेशनखौबो लाजिफोनांदों। गुलिबिद्ध एसपिर बारम्बार युद्ध बिरतिर आह्वानक उपेक्षा करि चलिছিল ধারাসার गुलिबर्षण। जोंनि जि माबा एसपि बे एसपिआ गले गले खावलायदोंमोन गावलायनाङा होननानै जोङो सिलायगावाखै इदि होननानै बुंदोंमोन आसामनि थोंजानिफ्राय नीलम्बरकारा जोंनि एसपि बिथाङा बिदि बुंदोंमोन नाथाय मिज'फोरा मानियाखै। बिनिफ्राय जाबाय मा दिल्लीत अखम मिजोरामर मुख्य सचिबर सुक्ति मोनसे माबा रादाय जाबायनो सुक्ति जाबायनो गोरोबथा जाबायनो माबायदिबा बियो केन्द्रीय गृह सचिबर अध्यक्षतार अनुष्ठित बैठकत लाइलापुर भाइरेटिंर संघातपूर्ण अञ्चलक लै सिद्धान्त। लाइलापुर भाइरेटिं बे ओनसोलखौ लानानै दिल्लीयाव सावरायनाय जादोंमोन बे चिफ सेक्रेटारि लेभेलाव। बिनिफ्राय केन्द्र नियन्त्रणलै बिबदमान 4 किल'मिटार एलेका दा मा राहा लादों 2 किल'मिटार गोलाव बे ओनसोलखौ मिरु सरकारा बेंनानै लाथ'सिगोन बेंनायनि खामानिखौ लासिगोन आरो। बिनिफ्राय जाबाय मा एक इंची माटियाव एरनि दियाखै हिमान्त थिय दियासे अखम आरक्षी बेसेबां बे सैथोथाय खोन्थारोंला। मानोना मिज'रामा बुंदों फैबावबा गुलि खालामगोन होनबा दंहैयोब्लाथ' गावनांगौमोन गैहैया बे। बिनिफ्राय राज्य कैबिनेटर गुरुत्वपूर्ण सिद्धांत 1 सेप्टेम्बर 15,000 कनिस्टेबल नियुक्ति प्रक्रिया आरम्भ। जे कैबिनेटनि असम हादरसा कैबिनेटनि मोनसे थांखि जोबोद गोनां थांखि 1 सेप्टेम्बरनिफ्राय 15,000 पुलिस कनिस्टेबल सोसननाय जागोन बे। बेनिफ्राय जाबाय मा शिक्षा मन्त्रालयर ईशान उदय छात्रवृत्ति जालियाति बेबो स्कलारशिप ईशान उदय होननाय कृषि विश्वविद्यालयर अधीनस्थ कलेजर बृत्ति लाभ करा शिक्षार्थीर नाय अस्तित्व। फरायसाया स्कलारशिप मोनदों नाथाय सोरबादि स्कलारशिप माबा फरायसा स्कलारशिप मोननाया सब नंखाय गोबाङानो नंखाय आरो। बेनिफ्राय
ममता बेनार्जीनि मोनसे रादाब पेगासासक लै हुलस्थुलिया परिस्थिति लोकसभा राज्यसभा स्थगित लोकसभा आरो राज्य सभायाबो दोनथ'नांदों होनदोंबा खेला हबे स्लगानेरे हदन उत्तल बिरोधीर बेरेखा हान्जानि एमपिफोरा होसिख्रावदों खेला हबे बे खेला हबेया ममता बेनार्जीया बुंग्रोदोंमोन आरो थांनाय बेंगल इलेक्शननि समायाव बेखौनो दा बयबो बुङो खेला हबे दा बेखौ बुंनानै बे बेरेखा हान्जानि एमपिफोरा होसिख्रावबाय थादोंमोन मैया बेनिफ्राय बीजेपी विरोधी ऐक्यबद्ध करार लक्ष्य दिल्ली सोनिया गांधी खायखात ममता बेनार्जीया दाखालि दिल्लीयाव थांदों आरो सोनिया गांधीखौ लोगो हमदों थांखिया मा जे बेरेखा हान्जाफोरखौ खौसे खालामनानै फैगौ 2024 मायथाइयाव हादराव जानो गोनां जे बिसायख'थि बेहाय बीजेपीखौ फेजेननाय बिनिफ्राय मोनसे रादाब गाज्रि मानसिफोरनि रादाब नगावआव 3 दुर्धर्ष साइबार अपराधी ग्रेप्तार 3 साइबार क्रिमिनल्स इसोरखौ नगावआव हमदों 3बो मुस्लिम मानसि आरो बिसोरो मोनसे एसे माबा सिं जायगानिफ्राय बे खामानिखौ मावदोंमोन ओटिपि बिखुमा हरो आरो जाम्बाफोरा ओटिपिखौ हरो जों बादिया आरो बिदिनो बियो थाखा हेक खालामदों इस्लाम दिलदार हुसैन आरो सासेनि नाम साइदुल इस्लाम दिलदार हुसैन आरो माजिनुर रहमान 3निबो मुङा बिदि ते नियमिया बार्ताखौ एसेखिनियावनो दोनबाय दा जों फैदिनि आमार रखम बेहायबो बे एखे रादाबफोरानो दङ थेवबाबो शक्तिर पाछते पुनर सरमत अखम मिज हंघात मा जाखो हिमंत बिश्व शर्मानि बुंनाया मा जाखो मैया रादाय जालांबाय आसाम आरो मिजननि चिफ सेक्रेटारि लेभेलनि मिटिंआव मोनसे रादाय मोनसे गोरोबथा जादों नाथाय बिनि उनावनो रादाय जानायनि उनावनो गोरोबथा जानायनि उनावनो आरोबाव आसाम मिजोराम बर्डाराव आरोबाव गाज्रि थासारि मा जाखो गावलायनायनि हुमखि होलायनाय थासारि बेनिफ्राय जाबाय मा गुलिबिद्ध वैभवर ठाइट रमनदीप नतुन एसपि गोदान एसपि होबाय माबानि नीलम्बरकारनि जायगायाव रमनदीपखौ एसपि हिसाबै रमनदीप कौर सासे पान्जाबी आइजो एसपि बेनिफ्राय मोनसे सुशान्तर घरत बैठक करियै बदलते सकजदिले कांग्रेस नेतृत्व थावरानि कांग्रेसनि टिकेटआव देरहानाय एमएलए सुशान्तआ बीजेपीआव हाबनो आथिं दैखांगासिनो दङ दा रायलायहैदोंमोन न'आव थांनानै कांग्रेस दोलोनि दैदेनगिरिफोरा नाथाय जोबथारनायाव बे नाखौनो खोनादों जे सुशान्तआ बीजेपीआव हाबगोनानो दा एखाने लोगो लोगो लांगोनायावनो सकस नटिस खोख्लैबोदों बिनिफ्राय जाबाय दले प्रधानमंत्री प्रक्षेप करिलेও ममता हेन विरोधीर केदार हे ममता बेनार्जीया विरोधीनि बा बेरेखा हान्जानि थान्दै जानानैसो थागोन बियो गिबि गाहाय मन्थ्रिनि मासिखौ आजावनो नङा बे होनदों बिनिफ्राय कि नासिल तमार कियो एइबर कइला खुद्ध शिल्पा शेट्टिया फिसायखौ बुंदों कुन्द्राखौ राज कुन्द्राखौ नोंहा मा गैयामोन नों बेफोरखौ मा खालामखो औ लाजिथावनि बाथ्रा जाबायना बिनिफ्राय गुवाहाटीत महाराष्ट्र सह 6 ड्राग माफिया ग्रेप्तार गुवाहाटीयाव हाथियारजों लोगोसे सिलाइ बारुदजों लोगोसे 6 ड्राग माफियाफोरखौ हमनो हादों बिनिफ्राय बेलसर सिंगिमारा ब्राउन सुगार सह 2 जन आटक आरो ड्रागनि रादाबाव ड्राग्सनि बेलसर होननायाव
बेलसरनि सिङि मारि होननायाव ब्राउन सुगारजों जाबजों सानै फालांगि हमनो हादों। बेनिफ्राय राज्येर 20% नागरिक कभिडर भयाबहतार प्रति उदासीन। जोंनि हादोरसानि आसामनि मानसिफोरखौ आरो मा बुंबावनो, गासै भारतनाबो बेनो, नाथाय आसामनिया बांसिन जादों नामा जे 20% कर'नाखौ जेबो मिथिया जेबो गिया, बेखौ माने जेबो केरकेरायाखै। दा बेनो बेमारिफोरखौ बांहोदों आरो कभिडखौ गोख्रों खालामदों। बिनि उननिफ्राय जोङो थांनोसै आसाम ट्रिबिउनाव। बेहायबो गोदान रादाब इदि गैया, थेवबाबो नैबे आसाम मिजोराम बर्डार टक्स इन दिल्ली, निउट्रेल फोर्स टू बी डिप्लयड इन डिस्टार्ब बर्डार एरियाज। सेन्ट्रेला बेखौ इसारा होदों जे बे माबा दावराव जानाय बर्डार एलेकायाव सेन्ट्रेला निउट्रेल फोर्स फज'गोन, मिरु सोरखारनि फोर्सखौ आरो CRP जानो हागौ, पारामिलिटारि जानो हागौ। बे इनिफ्राय मोनसे जाबाय स्पन्टेनियास रेसपन्स टू बराक बन कल। मैया जे बराक बन होदोंमोन बेहाय बयबो गोसो होनानै हेफाजाब होदों, रावबो बेरेखा खालामाखै। बिनिफ्राय मोनसे मा रिजल्व प्राइस इश्यूज अफ ग्रोवार्स मैन्युफैक्चारार्स नेटा टू टी बोर्ड। टी बोर्डखौ साहा दिहुनगिरिफोरा फिसा गिदिर बिसोरो दाबि खालामदों जे दामनि खोथाखौ सावराय, फिसा साहा बागानिफोरखौ मदद खालामनो थाखाय दामखौ मोजां होनांगौ, बे दाबि आरो। बेखिनियानो ट्रिबिउननिफ्राय। दानिया जों थांदिनि सेन्टिनेल गुबुन गांसे इंराजि रादाब बिलाइयाव। बेहाय दङ नैबे फुड जलकिया एक्सपोर्टेड टू लंडन फ्रम गुवाहाटी। बे फानलु सिब्रुआ, फानलु गिदिरा, बेखौ माबा लंडनाव सालान हरगोन। मोजां बाथ्रा। এই नारें लेबुआबो जे साप्लाइ जादों, फरेनाव साप्लाइ जादों, दुबाइयाव हरदों, सौदि आरबाव। इनिफ्राय नैबे केन्ट इकुवेट भेन्डेलिज्म एन्ड फ्रीडम अफ स्पीच। सुप्रिम कर्टआ बुंदों जे फ्रीडम स्पीचआ भेन्डेलिज्मजों एखे नङा। फ्रीडम स्पीच आरो भेन्डेलिज्म बे एखे जानो हाया, गुन्दामी बे एखे जानो हाया। बेनिफ्राय जों गुबुन रादाब बिलाइयाव थांदिनोलाय। दानिया दैनिक असम। बे दैनिक असम रादाब बिलाइयाव नैबे दङ 26 खेला हबो ममता बेनार्जीर हुंकार। 2024 मायथाइयाव खेला जागोन, ममता बेनार्जीया होसिख्रावदों। बेनिफ्राय मिजोरामे 2020 सনত दखल करा माटी अखमे घुराई आनिसे। बे गिबि मन्त्री हिमन्त बिश्व शर्मानि गोग्गानानै बुंनाय बाथ्रा। 2020 मायथाइयाव दखल खालामदोंमोननो, दा बेखौ सेनानै लाफिननो हाबाय। दा बेखौ जों बोरै फोथायनो जे रायजोफ्रा रादाब बिलाइखौ फरायबा आरो गुबुन रादाबफोरखौ खोनासंबा नायबा बेफोरखौ हमनो हागोन आरो खोथाया सैथो ना मा। बेनिफ्राय सेप्टेम्बराव परा कनिस्टेबल निजुक्ति। सेप्टेम्बर दाननिफ्राय पुलिस कनिस्टेबल साख्रि होगोन। बेनिफ्राय कृषि आसनिर केलेंकारि राजनैतिक इतिहासत भयंकर घटना। कृषक मुक्ति संग्राम समितिया बुंदों जे आबादारि जि आसनि, कृषि आसनि, बेहा जोबोद केलेंकारि हाबदों आरो बे केलेंकारिया जारिमिनाव बिराद गिदिर घटना। आगोलाव जाफेरा बेहाय जादों, बे खोथाखौ बुंदों। बेनिफ्राय नैबे हौवाफोरनि मोनसे
टकिअ अलिम्पिकनि बे वेट लिफ्टिं निजरि विश्व अभिलेख भंग करि स्वर्ण जय सि जियं होननाय वेट लिफ्टारा गावनि आगोलनि जि लिरमिन बेखौ सिफायनानै गोदान लिरमिन खालामबाय आरो सनानि बान्थाबो मोनबाय सनानि मेडेल बे थांबाय दाना जोङो बांला रादाब बिलाइ जुगसंख'आव थांनोसै बेहायबो बे एखे रादाब अब्लाबो बेहाय नैबे मोनसे दंमा म्यानमारे लकदेर थाइना देवाय सिमान्ते आक्रोश बे खोथाया जोबोद गोथौ संदांनांगोन जे म्यानमारनि मानसिफोरखौ मिज'रामा मा आसामाव थानो थिनदोंमोन नामा जे बिदि जे बुंदों म्यानमारे लकदेर थाइना देवाय सिमान्ते आक्रोश म्यानमारनि मानसिफोरखौ सिमनायाव थानो होयैखाय बे आक्रोश बेनिफ्राय जेएमबी जग बरपेटार 6 अभियुक्तेर कारादण्ड बरपेटायाव 6 जेएमबीजों लोब्बा थानाय मानसि हमनो हादों बेसोरखौ जेलाव हरबाय जेलाव सोनानै दोनहरबाय बेनिफ्राय भाइरेंटि अट' स्टेन्डार्ड दखल सारते नाराज मिज'रामा भाइरेंटि लाइलापुर भाइरेंटि ते भाइरेंटियाव अट' स्टेन्ड दङ बेयो आसामनिसो दा मिज'रामा आगारनो गोसो गैया होननानै बुंदों बेनिफ्राय नैबे माबाया मा बुंदोंमोन जोंनि एसपि निलम्बरकारा राल्टे प्लिज सीज फायार वी आर नट फायारिं गुलिबिद्ध एसपिर कातर आर्ची सिबाय होसिख्रावनानै बुंदोंमोन जे मोनसे दंबावो अपनी देशर अनुप्रेरणा फेंसर भवानी देवी के बार्ता मोदी नरेंद्र मोदिया बे थुंग्रि सिबग्रा फेंसर भवानी देवी को बुंदों जे नोंनो हादोरनि अनुप्रेरणा ए आरो ते देरहानानै फै बे दा देरहानो हायो ना हाया देरहानायखौथ' आसा खालामो बे जाबाय बेनिफ्राय दाना जों थांसै गुबुन गांसे असमिया खबर होननायाव बेहाय दङ घटना घटिले कार पदत्याग दाबी करिब पारि ताक लैहे व्यस्त कंग्रेस हिमंत बिश्व शर्माया बुंदों जे माबा मोनसे दावराव जायोबानो सोरखौ मासि नागारनो थिनगोन सोरखौ रिजाइन होनो थिनगोन बे सिन्तायावसो थायो कंग्रेसआ बिदि बुंदों आरो बेनिफ्राय मोनसेया जाबाय सादुल्लाय मात्र 2 বছৰত কৰা ক্ষতিৰ আজিও অসমে কুফল ভুগিছে হিমন্ত बुङो जे सार सैयद सादुल्ला आसामनि मोनसे समनि प्राइम मिनिस्टारमोन बे जोबोद गाज्रि मावलांदों बे गाज्रि मावलांनायनि फिथाइखौ दिनैबो आसामा भुगिनानै दङ खालि बोसोरनिल'मोन बेनि मावनायनि समा नाथाय बेखिनि समावनो बिराद गाज्रि मावलांदों गोबां विदेशी मानसिखौ आसामाव हाबनो होदों बरपेटा नगाव हाबनो होदों जायगा होदों बियो बेनिफ्राय भुवा शिक्षानुষ্ঠানৰ नामत ईशान उदेर अकल्पनीय दुर्नीति बेखौ आरो फरायबावबाय जे नंखाय बाखाय स्कुल जायहा जेबो माबायानो गैया सिनसाबानो गैया बिदि सोलोंसालिनि मुङै ईशान उदय जि स्कलारशिप बेखौ लानानै बिराद दुर्नीति मा होननो मानसिफोरखौ सब गाज्रियावल' थायो बोरै खामायनो हागोन बोरै सहजै थाखा मोनगोन बेल' थायो शहीद आरक्षी परियालলৈ 50 लाखर आर्थिक साहाय्यर चेक प्रदान 50 लाख करि होनो होनदों साद' पुलिस जायफोरा मिजोराम पुलिसजों गावथारजादों ते बे 50 लाखनि चेकखौ मैया होनो लाबाय होजेनबाय नंखाय साननांगौनि जेबो जायगा गैया बेनिफ्राय मिशन 1000 एपीएससी यूपीएससी বাবে বিনামূলীয়া কোচিং অসম ছাত্র পরিষদৰ आसाम ছাত্র परिषद होननाया मा एपीएससी यूपीएससी नि थाखाय फ्री
कोचिं सेन्टार खुलिदों जोंनि मानसिफोरा फरायसाफोरा बेखौ खाबु लानांगौ बेनिफ्राय दिसपुरे खुलिले निजुक्तिर दुवार दिसपुरा ससननायनि साख्रि होनायनि दरजाखौ खेवबाय 1 सेप्टेम्बरफोरा आरक्षित 15,000 मकरल 1 सेप्टेम्बरनिफ्राय 15,000 पुलिसाव साख्रि होगोन बेनिफ्राय जों गुबुन मोनसे याव थांदिनि बे जाबाय दैनिक जनमभूमि बेहायबो बे रादाबफोरानो दङ थेवबाबो नैबेहाय विधायक सुशांत गृहत प्रदेश कांग्रेसर कार्यकारी सभापति आधा घंटार रुद्रदार बैठकर अंतर राणा गोस्वामीए कले सुशांत बिजेपुलै जोआटु निश्चित जे कांग्रेस हान्जाया सुशांतनि न'आव थांदोंमोन जाय बिजेपियाव थांनो आथिं दैखांगासिनो दङ थावरानि एमएलए गोदान एमएलए बियो मैया गावसिनि हान्जानि कांग्रेस दलनि जे थान्दैफोर बिसिनि सिगाङाव गावनि एमब्राब्राखौ फोरमायदों बे बिजेपियाव थांमारसिगोनानो बे आरो बेनिफ्राय सुजोग लैसे असम सरकार नेतृत्वत सुबुरिया राज्य केकरा सेपा दिसे असमक मा आसाम सरकारनि जि सिरि थानाय बेखौ सुजुग लादों खाबु लादों गुबुन हादरसाफोरा नसुंसेनि हादरसाया सुबुरिया राज्य केकरा सेपा दिसे असमक नसुंसेनि हादरफोरा खांख्राइ खेबनाय खेबदों आसामखौ सरम निरापत्ताहीनतार भुगिसे हिमान्त राज्य जोबोद रैखाथि गैयै थासारियाव गोग्लैनानै दङ सिमनायाव थानाय आसामनि रायजोफोरा बिनिफ्राय सुबुरिया राज्य दखলত अखमर 70,000 हेक्टर भूमि नसुंसेनि हादरसाफोरनि दखलाव दङ आसामनि गासै 70,000 हेक्टर हा आरो लायनो 1 इन्सिबो आगारा बिनिफ्राय मोनसे जाबाय संरक्षित बनांचल पार्श्ववर्ती एलेकार भूमि दखल प्राक्तन कांग्रेसी मंत्री नीलमणि सेन डेका आगोलनि जे कांग्रेसनि मंत्री कांग्रेसनि दिननि मंत्री नीलमणि सेन डेका ओइ बे लायनो बबेबा रिजार्व फरेस्टनि हाखौ दखल खालामनानै लादों आरो मा होनबावनो आइन थाइन जेबो मानिला बेखिनियानोसै दिनैनि जे रादाब बिलाइनिफ्राय गाहाय रादाबफोरखौ फरायनानै खोनासंहोनाय एसेयावनो फोजोबबाय जोबथारनायाव आं नोंथांमोननो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय मोजां मोननाय फोथायनाय आरो सिबिनायखौ बावनानै एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों।